खुलुमबाय लोगोफोर back to my channel namaku आं YouTube channel फैगासिनो बयखौबो बरायबाय ओमफ्राय दायो टाइम जाबाय आङो सिखारसिगोन खयथा जाखो नायनि आङो 10ता बारबाय ओमफ्राय देउथि थांनोसै बिदिब्ला नायलांबाय थादो ना मानो लोगोफोर उन्दुनोनो थोआ मोनोना गोथावल' मोनो उन्दुनायखौ आंनि थाखाय बिराद मोजां आरो उन्दुनाया दस्राफोरा उन्दुनो सुखुवा होनो खिन्थु आं उन्दुनो जोबोद मोजां मोनो मावहैनांगौ जायो बिदिब्ला साजिनायसै बिनिफ्राय थांसै मावहैनोसै सदाय आं देलायनानै लाग्रोनि मानसिफोरा बारा देलायनानै लाब गैया ओमफ्राय जोंथ' मेप थांबाय जेनेबा बैसोबो थांबाय जोंहा देलायनायनि दरखारबो गैला ओमफ्राय जों सुबुरुआव बाहायबाय एबा बैसो लाबोसो लागायबाय जाबाय चिकेन बेनिफ्राय खानायखौ जि खालामा जोंहा खानाय हगारनायनि चान्स गैया बेनिखायनो माने खानायखौ एसे मेथम खालामनानै लानोसै समाय लांबाय थादो लोगोफोर आंबो बिदि खानाय मेथम लाङो नोंथाङा मिनिगोन जायो खानाय मेथमायखौ समाय लांबाय थादो आं बेनिफ्राय लोगोफोर साजिखांबाय जास्ट खानायखौ थिल खालामनानै लाबाय आरो ओमफ्राय ओंखायनो आं बांसिन आउट ड्रेसखौ इउज खालामनो मोजां मोनो ओमफ्राय गुसु ड्रेसफोरजोंहाय माने थांनो मोजां मोनो आङो माने जोंहाथ' खामानि मावनायनि नालाय ओमफ्राय गरम जायो ओमफ्राय गरम जायोब्लाथ' माने एकदमबारे खामानिखौ मावनोहाय माने गोजोननाय गैयि मोनो आरोना उसुखुथु माने दलर थाबाय थानो लुबैयो ओमफ्राय जोंहाथ' माने मालायनि सिङाव मावनानै जानायनि बेफोरबायदिया जेबो सोलिया जोंहा गरमानो जा थान्दाया जा जोंहा मावनांगौ जायो बेनि थाखाय आं सेफटिनि थाखाय माने आउट ड्रेसखौ मोजां मोनो आउट ड्रेसजों थाङो बेनो आरो ओमफ्राय गोबावजों खनबाल' माने आङो इउनिखौ इउज चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौहाय साबसक्राइब खालामनानै होदो ओमफ्राय शेयार खालामलायनानै होदो गावजों गाव माने सापर्ट होलायदो जाहाथे आंबो नोंथांमोननि सापर्टजोंहाय एसे गोजौआव थांनो हायो बेखौनो आं नोंथांमोननि सायाव रिकुवेस्ट खालामबाय ओमफ्रायो आं ससे लाबावगोन भिडिअखौ माने आङो 11ता ग्रोमाव आङो भिडिअखौ खयात बिनि बानारात गासैनि उनाव बै थांसिगोन चेनेल गोदानखौ गाननानै थांगोन आङो Oh my God! Wow! स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनोब्ला अननानै सापर्ट खालाम मानसिया महराव गैयाब्लाबो माने अननानै चेनेलखौ इन्जय पि ब्लगार चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब शेयार खालामना होनो दाबाव बेनो आंनि नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामबाय लोगोफोर ओमफ्राय नै गस्ला गोदान फैदों माने आंखौ गाननो थोनदों आरो खायदावदों ओमफ्राय आंखौनो थगायदों आं लाजोबनोसै होननानै माने बोनो दखान नेग्रा आरो बेसोरा जेबो नङा बियो मानसिया साथा सिथाथार गांनै ओमफ्राय थोनबाय थोननाय मथे माने होयोबो खिन्थु आं लाया आरोना मालायनि बेबा बेसे गिदिर बेसे साइज आं लाया ओरैनो खायदाव जाबिर आओ इडली खाओ आओ आई क्या ये देखो इडली खाओ क्या इडली इडली दिस इज इडली इधर इडली इडली बनाओ वाह वाह खननै लोगो मोनबाय नै जोंहाय सिगांहाय कासामियायाव ने औ बोलो हाँ कसाबी में पहले काम दिए ना हाँ फिर अभी ओटापालम में अभी ओटापालम का रेस्टोरेंट नाम बिरयानी कल्याणी बिरयानी खाली बिरयानी खाओ ओटा मसल भाग गया देखो मेरे ना तुम उसको देखा मेरे ना उसको देखा तुम लास्ट महीना में आएगा ना वो अली बोला ज़्यादा सैलरी अभी दिएगा बोला अली एक बीड़ी पी रहा है दिखाओ 10 रुपए वाला बीड़ी पी रहा है 10 रुपए में 20 बीड़ी मिलता है बीड़ी खाई बेन ना
जाबाय लोगोफोर दोनथ'नोसै